डिस्काउंट तो इससे चलेगा भाई थोड़ा बाद में कुछ चेक मिलेगा तो हो जाएगा अभी छुट्टी करके आया है ना छुट्टी जब खत्म होगा तो जाएगा नै लोगोफोर दिनैहाय सस्त्राफारायाव BPF सरकारा फैसा रानजेनबाय सोर सोरनो रानो दायो नै फैसाया ओरैबायदि मानसिना नायदो नै गारियानो गारि मानसियानो मानसि ओरैबायदि जाना दंफैयो फैसा रानदोंनो दिनैजाय BPF सरकारा चेक रानदों सोर सोरनि चेक रानदों दायो नायदो नै खैला मोनखो नोङो आं 10,000 10,000 र' नोंहालाय हिनजाव मोनाखै हिनजाव गैया हिनजावासो मोनदों ना नोंसो मोनदों आं मोनदों हिनजाव माथो दुइ लाख रानदों हिनजाव गैया माब्रै मोनखो मानसिफोरा फैसाखौ जोंथ' दा बुजिला बोरै मालाय नाम एन्ट्रि खालामखो जों जेबो मिथियासै दायो जाय मिथिनायफ्रा मालाय खामगौबाय जाय मिथियाथ' मिथिसै मोनासै दा मोनग्राफोरा मालाय जमा बेयाव नै बाखि मोनैफ्रा मोखां सायख्ल'ख्ल' जेनेबा भटखौ बेसोरल'सो होदों आरो ना मोनग्राफोराल'सो बेबायदि जाहैबाय दानि जुगाव डेभेलप खालामनांला एरियाखौ फैसा रानबाय था बरिया जादों दायो नै नायदो नै फैसा लांफैग्राफ्रा ओरै लांफैदों ओरैबायदि फैसा रानना होयो BPF सरकारा हाग्रामा सरकारा नायदो लागाय মঙ্গলবালা নাৰ্চাৰী তেখেতক আমি মঞ্চত আহিবলৈ জনাইছো আৰু তেখেতৰ পৰা আমি কিছুমান সুন্দৰ গীত উপভোগ কৰিবলৈ বিচাৰিছো खामानि जादों ना गोदोर गैया जेबो जायाखै जिर' जादों गैथ्रा बाब आम्बागाव बायग्रिगोरि नै बेयावनो चेक राननाय जादों नायदो लोगोफोर बोरै चेक रानदों ओइ सोर होदों सार फैसाखौ बुलाय खिथालायसे देलाय खिथालाय सोर होदों फैसाखौ दाथ' जों मिथिथ'वाखै होग्राया सोर लाग्राया सोर दा मिथियाखै जोङो दासो फैहांदों देलाय बे मारै होदों फैसाखौ खिथालायसे मा खिथाब्रा नोंसोरलाय पैसे ना पाना ऐसे कितना पैसे पाना है दिबोना नहीं बोले मोनबाय नोंथांमोना मोनबाय सेटखौ आब' मोनबाय मोनाखै लाइन जादों ना मोनलानो रानी फुख्रि नै बाजार सभा ओरैबायदि हरसिंगा समाजनि पार्टी दायो नै चेक रानगासिनो फैसा गासिबो बेयावनो बर'हिलागा पाटासिपुर आरो बेलाय मा सेनिबारि नाखि लांनो फैनाय मानसिफोर बेनो नै फैसा रानग्रा माबाया चेयारमेना जोंनि हरसिंगानि चेयारमेन बेनो फैसा रानग्राया बेनो हिनजावफोरनोल' फैसा होयो हौवाफोरनो होआ नायनो बेनो फैसा रानग्रायानो हौवाफोरनो होआ आच्चा सार बेयाव फैसाखौ जेनेबा मा हिसाबै रानदों ओमफ्राय दाथ' बेयाव आं मोजां मिथिजोबाखैलै आं मिथिनायाव दा जेनेबा जोंहा बेयाव भटफोरनो थाखाय रानगोन 15,000 खरि सेल्फ ओमफ्राय बे माबा जब स्केल डेभेलपमेन्टनि थाखाय रानगोन 2 लाख बेनिफ्राय बेखिनियानो आं मिथिनायाव आरो दासिम सोंनो हागोन नोङो गुबुन थाखायाव नायनो मोजां सोंनानै ला जादोंना जायाखै हाबाफ्रालाय जादों साक्सेसफुल जादों
नोंथांनियालाय हारोनो हायाखै नायनानै दङ Oi, paise na bone. Saya kita paise. Oh, dia kata Angkat tadi dia lah. Tadi di sini. Nggak sih berdarah tuh. Jangan jadi. नै लाइन जालागासिनो नै पाप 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 ओइ বাইদেউ বাইদেউ পাইছে চেকটো পাও নাই নেদে বোলে না দিব অ কোনটো কিবা আপোনাৰ ডুমব্ৰুগুৰি অকে অকে wah नै खोबाय बाराव इन्डियानि गित खनबायलै बाराव मालाय मेरा भी लग दिया श्यामा के सर खबर नमस्कार नमस्कार ठीक है हालचाल ठीक है अजी काम होने हो रहा है कब तो इससे चलेगा भाई थोड़ा बाद में कुछ चेक मिलेगा तो हो जाएगा अभी छुट्टी करके आया है ना छुट्टी जब खत्म होगा तो जाएगा ठीक है ना बस আলাসী চিনাকি এই সময় আছে অতিথিৰ চিনাকি মই পোনপ্ৰথমে অতিথিৰ চিনাকি কৰিব বিচাৰিছো আমাৰ আজিৰ মুখ্য অতিথি শ্ৰদ্ধাৰ ৰিহন দৈমাৰী ছাৰ অনাৰেবল ডেপুটি চিফ বিটিচি তেখেতক খন্তেক সময় যদি নিজৰ চিনাকি ল'বলৈ মই অনুৰোধ জনাইছো আৰু তেখেতক এখন আৰণাইৰে সম্বৰ্ধনা জনাব আমাৰ লগত আছে नै लोगोफोर दायो थांनोसै फैसा चेक राननाया सोलिबाय थादों आरो प्रग्रामाव सोलिबाय थादों नाथाय मानि थाखाय रानदों मोजां सोंबाबो मिथियाखै गासैबो मिथिजोबा बुंजोबनो हाया सोरबा लेंग्रा सोरबा साख्रि गैयै सोरबा माबानो सोरबा 2 लाख मोनदोंनो सोरबा 1 लाख मोनदोंनो सोरबा 15,000 मोनदोंनो बेबायदि मोननाय जादों नाथाय जोंथ' जेबो मिथिया डाइरेक्ट फैसा रानदों होननायखाय बेवहाय चेक रानदों होननायखाय फैनो नायफैनाय जादोंमोन सोंबायबो सानैसोनाव नाथाय बुंनो रोङा गासिबो ना खिथायासै ना मिथियासै मिथिला नै सस्राफोरा सगावो गोबां मानसि बिनि थाखायनो नायदो बबेनि मानसि फैदों खुनु मिथिला आयो नै दान्दिसे बिपिए सरकार फैसा राननायखौ नायनानै फैबाय सोर मोनदों सोर मोनाखै सोरबाया दानजाबायनो सोरबाया सेजाबायनो बेबायदिबो बुंलायलांबाय दायो नै दायो रानगासिनो चेकफोरखौबो सोरबा 2 लाख मोनदोंनो सोरबा 1 लाख मोनदोंनो जोंहाथ' 0 थाखा ना जेबो मोनाखै दायो भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर जोब्बाय